आं मा खालामनाया मोजां जागोन? अरखि आरो जोंसाराथ' जोबोर पावारफुल आरो बिनि सायाव अरखिनि बिदायाथ' बिराद गिदिर पलिटिशियान पुलिस अफिसारफोरजों लिंक दङ। आं अरखि आरो जोंसारखौ बोखानांगोन। बिसोर सानैखौ बोखानांगोन। डिभाइड एन्ड रुल गेलेनांगोन। मानोना जोंसारा जोंनि साइडआव जाबा बियो अरखिखौ होबथानो हागोन। नाथाय बोरै बोखानो? बे खामानिखौथ' सिनायथियासो मावनो हागोन। नाथाय बे खामानिखौ सिनायथिया मावगोन ना मावा? आदा उपेन, दै लोंगौमोनलां। न' फंबाय दैया। देहाफ्रा माबायदि फंबाय? ओरैनोथ' एसे मोजाङानो। राहुल। ए सिनायस्रि, फै जिरायफै। जिराय। नोंसोर रायलायथ'दो, आं बाजाराव थांना फैनोसै। मारै दं दा देहाया? देहायाथ' दा थिगैनो दङ। सानाय सुनाया खम जाबाय एसे। बेबायदि खस्थ'यै मारै सोलिनो नों? माथो खालामबावनो, खस्थ' मस्थ' बिदिनो सोलिनांसिगोन। जागोन दे होमबालाय, आं थांसै होमबा। दे होमबा। दिनै मा दासिमबो फैयाखैब्रा बेलाय? सानासो दावखोलायलांबाय। क्लास टाइमासो बारलायसिगोन बियो। है! हाब दिनै मानो एथ'ग्राब लेटब्रा? गारिया एसे डिस्टार्ब होदोंमोनलै। आच्छा, अरखियालाय बोरैथो? बिदाजों दिल्लीयाव थांफादों। दे गाखोदो। न' आपेला? नाङा। थालिरखौ जादो होमबालाय। आंगुरखौ जादो। आं जानो बादों होनखाबाय। नों बिदि जाया लोङा थानानै मारै मोजां हामनो? लासै लासै हामलांगोन ना। नों मानो बिदि अख्रा जालांखो? जालांनांगौ गोनां जाबाय। आंना मेलेमानो जेबो खामानि होला। मानो, माबाफोर प्रब्लेम जाबावदों नामा? प्रब्लेमाथ' नोंनो, गासिबो नोंनि थाखायनो जाजोबदों। हा? आंनि थाखाय? सिगाङाव आहा गोजोनैनो दङमोन। दा नों फैनानै आहा टेनसनावसो जाबाय। हा? मा बुंखो नोङो? आरो बे दा नुनाय अबस्थाया नोंनि थाखायनो जाजोबनाय। राहुल, आं नोंखौ बिदि होननानै सानाखैमोन। थां न'आव थांदो। आंखौ दसे सम हारसिं साननो हो।
आदा अरखि नङा खैफोदावसो गोलैलायगोन नों बायदि गिखौ मानसि जिबनाव नुफेराखै आङो जायखौ मोनो बेखौनो गिलाबायग्रा नों अरखिजों बुजानायखाय आंखौ गारनो नागिरदोंना हा नों बायदि गिखौ मानसि दुनियाव नुफेराखै आङो एथ' गिखौ आरो नों बिदि गिखौ होननानै मिथियोमोनब्ला आं नोंखौ लायामोन ना एथ' अनसेयाव बुजिनो रोङा अन्थाइ बिखा था नों अट' रिक्सा ड्राइभार था नों हारसिं नोंखौ नांलाबा आंनो आदा जोंसार मा खालामदों औ आं राजाखौ सिनायदों थगायदों सोन्दां आंखौसो नेदों खोमा हा गोदाव सोराव आंलाय नोंखौ मानो नेनोब्रा नोंनि नाम्बारखौ नांगौमोन आंनो मानो नांगौ आंनि नाम्बारखौलाय कयेकटा गोसोनि खोथाखौ खुलायै बुंजाया आं फनावसो बुंहरगोन मा जालांखो नों सिनायस्रि माबा बेमारसो हाबबाय नामा औ आंनाव लाइब्रेरिया बेमार हाबबाय नोंनि थाखाय होनबा मबाइल नाम्बारा हरदो होद आंनाव मबाइल नाम्बार गैया दंबाबो नोंनो हरा हेलौ हेलौ आदा औ नों सोर आं सिनायस्रि हाब नों आंनि नाम्बारखौ बोरै मोनखो नोंनि नाम्बार नागिरनांगौआ आंनि थाखाय इसेबां गोब्राब खामानि नङा कलेजावनो मेरला लोगो दङ हाब आंखौ मानो बिदि खालामबाय थाखो आं नोंखौ सिरि सिरि मोजां मोनखोमाबाय हाब मा होनखो नों बे माब्लाबाबो जानो हाया नों खेबसे इयेस होनबानो गासैबो जाजोबगोन ओइ सिनायस्रि नों अरखिनिसो आरो आंखौ बेबायदि कल खालामनानै डिस्टार्ब खालामबाय थानो नाङा